अफिसियेल हलिडे दिनाव मारै माने वर्किं डेज हिसाबै डिक्लेयार होखो बेयो जोबोद मुगैथाव 2 नाम्बारनि खामानि जादों रायजोफोर बे खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन लोगोसे इउटिउबार दा जोङो रिसेन्टलि मोनसे आर्जेन्ट मोनसे लेटार मोनदों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जेनेरेल एडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेन्टआ मैया मोनाबिलि समाव मोनसे लेटार नटिफिकेशन फोसावदों बे जाहैदों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सेक्रेटारियेट कमप्लेक्स बड'फा नोगोर लेटार नाम्बारा जाहैबाय BTC/ZD-263 2018 part 3 132 dated क'क्राझार डेट 22 आगस्ट 2025 मैया मोनाबिलि समाव बिथांमोनहा BTC अथ'रिटिया सेक्रेटारि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलआ जेनेरेल एडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे फोसावनाय फोसावदों बे जाहैदों नोंथांमोनहा मिथिगौ दिनै 4 सेटारडे आगस्ट दाननि दिनै 4 सेटारडेआ गभर्नमेन्ट हलिडे अल आसाम बेखौ हलिडे हिसाबै फालिनाय जायो दिनै खुनु अफिसियेल खामानि गैया आरो समबारा जाहैदों नेक्स्ट मानडे एबा समबारा जादों शंकरदेव तिथिनि नामै आसाम स्टेट हलिडे दा दिनै 4 सेटारडे हलिडे आरो समबाराव शंकरदेव तिथि शंकरदेव जयन्ती बिनि थाखाय स्टेट हलिडे नाथाय बे साननै दिनखौ बे साननै सानखौ BTC अथ'रिटिया दिनै हठात मानो वर्किं डेज हिसाबै नटिस होखो मानो दिनै गासिबो अफिसारफोरखौ पेन्डिं खामानिखौ मावनो थाखाय मानो वर्किं डेज हिसाबै डिक्लेयार होखो बिनि मेइन खारनावनो दं दानि BTC काउन्सिला माने फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड लोगोसे BTCनि सेक्रेटारि BCDC सेक्रेटारि एपइन्टमेन्ट होनाय बे एपइन्टमेन्ट सिस्टेमा बिराद इलिगेल जादों होननानै नोंथांमोनहा मिथिगौ आरो बे एपइन्टमेन्टआ बहुत माने थाखा घुस जानानै होनाय ससियेल मिडियायाव अलरेडि ओंखारबाय दा बे हिसाबै दिनै बे एपइन्टमेन्ट इलिगेलनि सायाव बहुत कमप्लेन आरो ससियेल मिडियायाव ओंखारदों माखासे मोनै बन्चित जानाय अर्थात सेलेक्शन मोनै मेरिट गोनां स्टुडेन्टफ्रा कमप्लेन होदों आरो बे हिसाबै बे एपइन्टमेन्टआ दिनै बिसोर जिहेतुके एपइन्टमेन्ट मोननानै बा एपइन्टमेन्ट होस्लाबनो हायैफोरखौ एपइन्टमेन्ट होनो थाखाय दिनै बे 4 सेटारडे हलिडे दिनखौ आरो समबारनि 25 तारिख 25 माने आगस्ट बे समबार शंकरदेव तिथिनि दिनखौ दिनै वर्किं डेज हिसाबै होनाय जादों BTC अथ'रिटिनिफ्राय जाहाथे बिथांमोननि सेलेक्टेड केन्डिडेटफोरखौ एपइन्टमेन्ट होनो हायो आरो जइन लानो हायो दा BTCनि बेयो मोनसे गाज्रि सबसे गाज्रि षड़यन्त्र जों बेखौ निन्दा होयो आरो BTC अथ'रिटिखौ जोङो माने गरिहना होयो जे बेबादि इलिगेल प्रसेसजों 2 नाम्बारनि प्रसेसजों बिथांमोनहा BCDC सेक्रेटारि एपइन्टमेन्ट आरो फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड एपइन्टमेन्ट होनो खामानिखौ मावफुंनो नागिरदों मानोना बिस्रा एपइन्टमेन्ट होनो टाइम गैला माने हयथ' 27 तारिखहालागैहाय इलेक्शननि नटिफिकेशन हयथ' जानो हासिगौ बेखौ मोनदां हरनानै गावसोरनि 2 नाम्बारनि जेनाखि एपइन्टमेन्ट होनाय बिनि हाबाखौ मावफुंनो थाखाय बे 4 सेटारडे आरो समबारनि शंकरदेव जयन्तीनि जेनाखि हलिडेमोन बेखौ वर्किं डेज हिसाबै दिनै BTC अथ'रिटिया वर्किं डेज हिसाबै नटिफिकेशन होनानै दिनै अफिस खुला खालामनो होदों आरो गावसोरनि बै एपइन्टमेन्टनि पेन्डिं खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय स्कप होदों दा बे खामानिया BTC अथ'रिटिनि बा UPPL रुलिं पार्टिनि बिराद गाज्रि षड़यन्त्र आरो दिनै बिसोरो अफिसियेल डेकरामखौ डेस्ट्रय खालामबाय बे हलिडे होनायनि मेइन खारनावनो इलिगेल एपइन्टमेन्टफोरखौ जइन लाहोनाय एपइन्टमेन्ट लेटार होनायनि थाखायसो बेखौ होदों बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा माने बयबो खौसेयै बेखौ बादा होनांगौ बिथांमोननि जे 2 नाम्बारनि स्टेप UPPL सरकारा BTC सरकारा जे 2 नाम्बार खामानि मावगासिनो दं दिनै रोखा रोखा फोरमान जाबाय रायजोफोर बेखौ नोंथांमोनहा साफ्रोमबो दिनै प्रतिबाद खालामनांगोन इलिगेलनि लामाजों एपइन्टमेन्ट होनायखौ जोङो होबथानांगोन निन्दा होनांगोन
आरो बेखौ बातिल खालामनो थाखाय जों साफ्रोमबो दिनै गसंनांगोन रायजो राजाफोर दा बेबादि दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल बिटिसि सरकारा दिनै बेबादि इलिगेल खामानि इलिगेल अर्डार होनानै बिथांमोनहा खामानि मावनो थांगासिनो दं थ' रायजोफोर आङो दिनै बे खबरखौ बयनोबो मिथिनायनि थाखाय बे माने बाइटखौ होनाय जाबाय बे प्रेस मिटखौ होनाय जाबाय नोंथांमोनहा जाहाथे बयबो सांग्रां जायो आरो जाय केन्डिडेटफ्रा फैलार जादों बिथांमोनहा जाहाथे बिनि हेंथायै गसंथायो रायजो राजाफ्रा जाहाथे गसंथायो 2 नाम्बारि खालामनानै अफिस हलिडेखौ माने वार्किं डेज हिसाबै डिक्लेयार होलायलायनानै बे खामानि मावनाया बिराद मुगैजाथाव निन्दा खालामजाथाव आरो कमप्लिट बेयो 2 नाम्बारि बिजनेस होननानै जों बुंनो हायो आरो जों बेखौ मालाबाबो ग्रहण खालामनो नाङा नोंथांमोनहा बे दिनै शनिबार आरो 25 तारिखआव जायफोर जयेन लागोन बे जयेन लानाय जयनिं रिपर्टफोरखौ नोंथांमोनहा बातिल खालामनो बयबो गसंथानांगोन आरो दरखार जायोबा लिगेलि बेखौ कर्टआव प्रटेस्ट खालामनानै कर्टआव बेखौ केन्सेल खालामनांगौ होननानै नोंथांमोनहा माने क्लेम खालामनो हागोन जाहाथे बे एपइन्टमेन्ट आरो जयनिंफ्रा जाहाथे केन्सेल थाङो अफिस बन्द'आव माने इलेक्शननि डिउटि नङा बियो इमारजेन्सि खामानि मावनो दिनै मानो अफिसियेल हलिडे दिनाव मारै माने वार्किं डेज हिसाबै डिक्लेयार होखो बेयो जोबोद मुगैथाव 2 नाम्बारि खामानि जादों रायजोफोर बेखिनिखौनो रायजो राजानो मिथिहोनो थाखाय आङो दिनैनि बे प्रेस मिटखौ इमारजेन्सि भाबै खालामनाय जाबाय।